आरो जों मोनथाम डिमान्डखौ बेयाव होनाय जादों मोनसेयानो जाहैबाय जायखि जाया भुमिपुत्रफोरखौ सन अफ दा सयफोरखौ बे ओनसोलनिफ्राय उदखाट खालामनायखौ न' बां सिफायनायखौ इमिडियेटलि बन्द खालामनांगौ आरो 2 नम्बरानो जाहैबाय जाय सुबुं थागिबि सुबुंफोरखौ ट्राइबेल सुबुंफोरखौ बेनिफ्राय होखारबाय बिथांमोनखौ बे जायगायावनो आसाम सरकारा फिन थाफैनाय राहा खालामनानै होनांगौ आरो 3 नम्बरानो जाहैबाय थांनाय 13 तारिखआव बिथांमोननो जेबो नटिस होआलासिनो फुंनि 8टायाव फैनानै बिथांमोना मानसियाल' खारनो हादों नाथाय बिथांमोननि धन सम्पतिफोरा गासिबो सिलिंखार जादों जिहेतु बिथांमोननि धन सम्पतिया सिलिंखार जाबाय बेनि थाखाय बिथांमोननो आसाम सरकारा रां अनसुंथाइ होनांगौ होननानै जोङो आसामनि गिबि मन्थ्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै जों 2 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों जों गोसोखांलायनायखौ गथायदों माखासे बर'नि गेजेरावनो गोबां दैदेनगिरि दङ मन्त्रि एमएलए दङ बिथांमोना जे बर'नि गेजेराव दिनै दुखुनि समाव फंसेबो खुगा सिनायखौ नुनो मोनाखै बे बिथिङाव जे नोंथाङा सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि जानानै मा खावलायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे सोद्रोमा आरो बेवहाय जोङो आङो सेन्ट्रेल कमिटिनि सासे लोगो गाहाय नेहाथारि हिसाबै बेवहाय दुखुथिया जोंनि बर' फिसाफोरनि जों न्यायनि जानानै जों बेवहाय जोङो होस्रि खावनो फैदों न्याय नागिरनो फैदों आरो जोंजों लोगोसे बेवहाय उदालगुरि जिल्ला एबसुआबो दङ बाक्सा जिल्ला एबसुआबो दङ साउथ कामरुप डिस्ट्रिक्ट एबसुआबो दङ गवालपारा डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआबो दङ जों गासैबो जों बेवहाय जोंनि थागिबि बर'फोरखौ इनाय खालामनायनि हेंथायै बिथांमोनखौ न्याय खालामनो थाखाय जों बेवहाय होस्रि खावनो फैदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जोङो आर'जलाइनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो न्याय होनांगौ होननानै जों बेवहाय आर'ज गाबनो फैदों आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादै सोर बर'नि संगठना मा खालामदों मा खालामा जों बेखौ बुंनो थाङा जोंनो बुंनांगौ होननानैबो साना नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो दिनैसिम 55 बोसोर जाबाय आरो 55 बोसोराव बर' हारिनि रैखाथि थामोनथाय आरो दावगानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आरो उनावबो बे ओनसोलाव जों मिथिनायाव 40टा बर' नखरा होखारजादों बिथांमोननि धन सम्पतिया सिलिंखार जादों आरो बिथांमोना जेब्लासिम न्याय मोना दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि न्यायनि थाखाय जों खामानि मावलांबाय थादों बर'नि गोबां मन्त्रि एमएलए दङ बिथांमोना मानो दिनैसिम बर'नि गोबां मन्त्रि एमएलए दङ जोंबो मिथिगौ नाथाय बिथांमोना मा जाहोननि थाखाय फैयाखै बेखौ आं बे समाव बुंनो हाया नाथाय जोंनिया मेन जोंनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' फिसाफोरा जायखिजाया राहायै बे जायगायाव थानो मोननांगौ मानोना जोङो भुमिपुत्र आसामाव जोंनो गिबि रायजो जादोंमोन जायगा मोनाब्ला सोर मोननांगौ नङा होमबा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि थागिबि बर' सुबुंफोरा बे जायगायाव रायजो मोननांगौ आरो बेखौनो दिनै जोङो 2 घन्टा होस्रि खावनाय हाबाफारिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिखौ जों खावलायदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जाति मेटि भेटि बे मोनथाम स्ल'गानखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननायाव दायोबो आसामाव बिजेपि सरकारा रायजो खुंगासिनो दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोंनि थागिबि बर' सुबुंफोरखौ आसामनि गिबि मन्थ्रिया मोजाङै बिजिरनानै बे ओनसोलावनो बे जोंनि सुबुंफोरखौ दुखुथिया सुबुंफोरखौ थाफैनायनि राहाखौ खालामना होगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ बर'नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना माखासे समाव बिसायख'थि समाव बुङो बर'नि गोदै गोदै बाथ्रा नाथाय दिनै बर' हारिखौ दिनै मोनसेनि उनाव मोनसे जि सिलिंखार खालामलांबाय थादों बे बिथिङाव मा बुङो आं दहायनो बुंखाबाय राजखान्थिफोरा मा सानो बिथांमोननि बाथ्रा नाथाय जोङो बर' हारिनि मोनसे फरायसा आफाद हिसाबै जायखिजाया बर' फिसाया आसामनि जायखिजाया ओनसोलाव थाया मानो भारतनि जायखिजाया ओनसोलाव थाया मानो माबा मोनसे खैफोद जायोब्ला बिनि थाखाय खैफोदनिफ्राय उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो खामानि मावबाय थादों आरो इयुनावबो जों खामानि मावबाय थागोन आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों दिनै धरना हाबाफारिनि गेजेरजों मोनसे खावलायनो नागिरदों जे बे ओनसोलाव मोन 40 नखरा न' बां सिफायनानै हालाय हाफाय जाबाय हायोब्ला बिथांमोनखौ नोंथांमोना
माइ माइरं होनानै नोंथांमोना हेल्प खालामफै बिथांमोननि थानायनि सुबिदा खालामनानै होफै जों मिन्थिगौ उन्दै उन्दै गथ'फोरा स्कुलाव थाङो 13 थारिखआव जेब्ला उच्छेद जादोंमोन बै समाव मानसिफोराल' बेनिफ्राय खारनो हादों नाथाय गथ'फोरनि स्लेट लेखानिफ्राय लानानै गासैबो थाबोजोबदों जायनि थाखाय दिनै उन्दै उन्दै खुदियाफोरा फरायसालियाव थांनायनिफ्राय बिथांमोना थांनो हायाखै मानोना लेखाफोरा गैया ओंखायनो आं बर' रायजो नोंथांमोनखौ खावलायो हायोब्ला नोंथांमोना फै जेरै हायो मा हायो नोंथांमोना बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखाय आं दुलाराय बर'